खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ मुसलपुराव इउपिपिएलनि मेहेरगोनां संकल्प सभायाव बाहागो लादों प्रमद बर'आ। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारानि सनकाबु सभा, 24 नं मुसलपुर, 23 नं दिहिरा, 22 नं खख्लाबारि बियाबनि संकल्प सभायाव बाहागो लायो। दैदेनगिरिया बुंदों दि बे जथुमनिफ्राय देरहानाया रोखा। बे मेलाव बर'आ बुङो, सिगांनि बोखावजायै बाक्सा जिल्लाया इउपिपिएलनि मोनसे खरंमोन। दिनै मानसिफ्रा ओंखारबोबाय। मोनसे समाव बे ओनसोलाव हिंसानि आबहावा दंमोन, दा बेयो गैया। बर' नङै राजखान्थिनि थाखाय जोंनि ओनसोला उन जानानै दंमोन। दा बयबो गासैबो हारि माहारिजों इउपिपिएलनि आगानखौ मदद होगासिनो दं। दिनै बिटिआरनि गासैबो बियाबाव रायजो राजाफोरनि जथुमफोरा होंगो दोंगोआव सोलायबाय। 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ मोनसेल' मेजरिटि मोननानै सोरखार दागोन होनना बर'आ बुंदों। बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारिया दुर्गा फुजानि सिगां बिपिएफ दोलोआनो सोरखार दागोन होननानै बिबुंथिनि सायाव बर'आ बुङो दि हाग्रामा महिलारिया मा बुङो आरो मा बुङा बेखौ आं मिथिया। रायजो राजाफोरा बै दोलोखौ लुबैगोन जाय दोलोआ सुबुंफोरनि गोजोननाय आरो दुखुआव थागोन। आं बड'लेण्डनि सुबुंफोरनि खुसि आरो दुखुखौ बुजिनो हायो होनना बिथाङा बुंबावो। बिथाङा बुंबावो दि थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया सुबुंफोरजों गैयामोन। बयबो मिथिगौ दि बियो दा बिसायख'थिनि थाखाय ओंखारबोगासिनो दं। दा सिगिनायनि जेबो राजखान्थि गैया। हाग्रामानि मेजिक स्टिकआ बायबाय। हाग्रामानि सोदोबफोरा मोगथाङाव जेबो ओंथि गैया होनना प्रमद बर'आ बुङो। गुबुन फारसेथिं बिसायख'थियाव जेबो हिंसायारि जाया होनना रायजो राजाफोरखौ खावलायदों प्रमद बर'आ। गोबां दुखु खस्थ'नि बेसेनाव बिटिआरआव गोजोन फैदों। आं बयखौबो खावलायो जाहाथे जेबो गोजोन गैया। जेब्ला बिसायख'थि फैयो, हाग्रामाया मोनद' हारिखौ थागिबि खालामनायनि बाथ्रा लाबोयो। बिथाङा गावनि खुंथायनि समाव मा खालामगासिनो दंमोन? बिथाङा सोंदोंमोन। नैथि खौराङाव दङ रौता काउन्सिल बियाबाव बिपिएफनि बिसायख'थि फोसावदिं मेल। बिटिसि बिसायख'थिया खाथिथारसै। बिपिएफआ सिगांनिफ्रायनो रौता काउन्सिल बियाबनि बिसायख'थिनि थाखाय गावनि जानजियाव थंग्लि खानानै बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय फोसावदिंगासिनो दं। बिपिएफनि बिजाथि चरण बर'जों लोगोसे दोलोनि मावथिफोरा सनिबारखालि रौता काउन्सिल बियाबनि गुबुन गुबुन जायगायाव फोसावदिंदों। फोसावदिंनायनि गेजेरावनो दोलोआ प्रमद बर'खौ सोंखारिदों। सिगां समफोराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि बड'लेण्डखौ सुइजारलेण्ड बानायनायनि सिमांआ दिनैसिम मोगथाङाव जाफुङाखै। बियो बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनदि बर' हाखौ लामाफोर बायदि गुबुन गुबुन जौगालु खामानिफोरनि गेजेरजों जौगाहोनाय जादोंमोन। बेनि गेजेराव बिपिएफ दोलोआ गोरलैयैनो रौता काउन्सिल मासिखौ देरहागोन होनना दोलोआ बुंदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव फिन सोरखार दायोब्ला दोलोआ बिश्वनाथ जिल्लायाव गोदानै हाबनाय रौता परिषद बियाबनि थाखाय गोबां जौगानाय लाबोनो खोथा होदों। थामथि खौराङाव दङ गाहाय मन्त्रि मदिआ आसामाव मुलुगनि गिबिसिन औवानि बाय'इथेनल प्लान्टखौ बेखेवनो थियारि जादों। नुमलीगड़ रिफाइनारि मुलुगनि गिबिसिन औवायाव बिथा खालामनाय बाय'इथेनल प्लान्ट बेखेवगोन। नुमलीगड़ रिफाइनारिया मुलुगनि गिबिसिन औवाजों बिथा खालामजानाय 2G बाय'इथेनल मावथांखिखौ बेखेवनो थियारि, जेराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 14 सेप्तेम्बराव बे सुबिदाखौ जागायजेनगोन। बे प्लान्टआ हादोरारि आरो भालुका औवानिफ्राय इथेनल दिहुनगोन, जायजों बोसोरफ्रोमबो 50,000 टन इथेनल, 19,000 टन फुरफुरल, 11,000 टन एसिटिक एसिड आरो 31,000 टन लाव-लाव कार्बन डाइ अक्साइड दिहुनगोन। औवानि आद्रा थानायफोरखौ 25 मेगावाट मोब्लिब दिहुननो थाखायबो बाहायनाय जागोन। बे हाबाफारिनि थांखिया आसाम आरो सा-सानजानि फ्राय 30,000 आबादारिफोरनो मुलाम्फा होनाय, जाय औवा आबादनि थाखाय मोनसे दिदोम हाथाइ जगायनाय। नुमलीगड़ रिफाइनारिया सिगांनिफ्रायनो जायगायारि आबादारिफोरनो 60 लाख औवानि स्लिपफोरखौ बेसेन नाङाजासे रानखांबाय। मावख'गिरिफोरा बुंदों दि बे मावथांखिया जिप फुएल दिहुनथायाव आसामनि बिफावखौ गोख्रों खालामो, गोजोर गोहोखौ बांहोयो आरो गामियारि जौगानायखौ मदद होयो, जाय भारतआव सोमखोर गोहो आरो आबादारिफोरनि गोहो होनायनि थाखाय मोनसे दिन्थि महर महरै खामानि मावो।
ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव साइबार थगायनाय रेकेटखौ हमदों क्राइम ब्रान्चआ, सानै हमजादों। मोनसे गिदिर साइबार क्राइमनि सिग्रोमनायाव क्राइम ब्रान्चआ मैया हर गेजेराव गरसुक ओनसोलनिफ्राय नगरबेरानि दीपांकर दास आरो रनजित काश्यप उर्फे रनजित तायुंखौ खादों। सानैनि सायाव नंखाय दाहार जासिनायजों सुबुंफोरखौ थगायनाय आरो कौटि कौटि रां जाख्ल'नायनि दाय दं। पुलिसआ बुंदों दि हौवाफोरा मोनसे मोजाङै साजायनाय साइबार थगायनाय रेकेट सालायोमोन, जाय बुथारजानायफोरखौ थगायनो थाखाय नंखाय मुंजों गोबां सोलिफु एकाउन्ट खुलिदों। मोनसे जाथायाव बिथांमोनहा बुंनाय बायदिब्ला सासे सुबुंनिफ्राय 78 लाख रां थगायदों। हमजानाय समाव मावख'गिरिफोरा गं 34 एटिएम कार्ड, गं 25 बेंक पासबुक, गां 27 चेकबुक आरो 23 सिनायथि बिलाइ, गं 8 सिम कार्ड, लेपटप, स्केनार आरो गुबुन फोरमानलाइफोरजों लोगोसे गोबां बिबांनि बेसादफोर जब्द खालामदों। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि रेकेटआ खमैबो 79 सुबुंफोरनि नंखाय फोरमानलाइफोर बानायदोंमोन आरो साइबार क्राइम नेटवर्कनो एकाउन्टफोरखौ फानदोंमोन। सानैबो तेलेंगानायावबो नागिरजानाय, जाय गावसोरनि मावफुंनायनि गुवार गोसारनायखौ दिन्थियो। पुलिसआ थगायनायजों सोमोन्दो थानाय केस नं 11-25 रेजिस्टार खालामदों। बाथि खौराङाव दङ धुबुरीयाव आसाम पुलिसआ 116 किल'ग्राम सन्देह गोनां मोसौनि बेदर हमदों। गौरीपुर पुलिसआ मैया फुङाव काकामार गामियाव मोनसे आयेन बेरेखा बुथारनाय हाबाफारिनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि सन्देह गोनां मोसौनि बेदर जब्द खालामो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै अफिसार इनचार्ज चिरन्जीव लहननि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया साब इन्सपेक्टर कपिल बरा आरो मावफारियाफोरजों लोगोसे गामिनि मोनसे लांदां फोथाराव सिग्रोमदों। बिथांमोनहा रुंसारि हजरत आलीनि फिसाज्ला 32 बोसोर बैसोनि इनादुल हकखौ आयेन बेरेखा मोसौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय गोबां बेसादफोर मोनदोंमोन। पुलिसआ 60 किल'ग्रामसो लिरथायनि मासे बुथारजानाय मोसौनि गोथै सह 56 किल'ग्रामसो दानस'नाय बेदरजों लोगोसे मोन 28 पलिथिन बेग, गंनै दाउ मैकेट आरो गंसे मोब्लिबारि सुग्रा मेसिन बोखांनो हायो। गासै 116 किल'ग्रामसो सन्देह गोनां मोसौनि बेदरखौ जब्द खालामनाय जादों। बोखांफिननायखौ ओनसोलारि साखिफोरनि नुजाथिनायाव खालामनाय जादोंमोन आरो इ-साइक' खान्थिनि गेजेरजों लिरनाय जादों। गिबि नायबिजिरनाया इंगित होयो दि आयेन बेरेखा अपारेशना गोबां दाननिफ्राय जेबो गनायथि गैयाजासे सोलिगासिनो दं। जब्द खालामनाय बेदर आरो बेसादफोरखौ गौरीपुर पुलिस थानानि मालखाना बिबानगिरिनाव जमा खालामनाय जादों। इनादुल हकखौ पुलिसनि आवथायाव लानाय जादों आरो लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ अखिल गगैआ मामा चाचा गोरोबलायनायखौ जंखायदों। बिजेपिखौ मोन 6 थागिबि हारिफोरनि थाखाय एसटि थामान होनायखौ होबथानायनि दाय होदों। शिबसागरनि एमएलए आरो रायजर दलनि गाहाय अखिल गगैआ राम आरो एआइइउडिएफनि आफादगिरि बदरुद्दिन आजमलखौ गोख्रोङै गाग्लोबदोंमोन आरो बिसोरनि सोमोन्दोखौ मोनसे खावरिनि मोननै बिथिं होनना बुंदों। 7 सेप्तेम्बरखालि बङाइगावनि अभयापुरीयाव रायजर दलनि मोनसे रेलियाव गगैआ बुंदों, बदरुद्दिनआ गाहाय जोबथायाव दं। फारसेथिं साबिया डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दं। जुदि मामानि उनथिं खुजुयोब्ला चाचाया बेखौ खुसेरो आरो जुदि चाचाया बिखौ स्टाफ होयो अब्ला मामाया बेखौ खुसेरो। गगैआ मोन 6 थागिबि हारिफोरनि थाखाय शेड्युल ट्राइब एसटि थामाननि दाबिखौ हेंथा होनायनि थाखाय एआइइउडिएफ एमएलए आशराफुल हुसैनखौबो सोंखारिदों। बिथाङा अजद होदों दि हुसेननि बिबुंथिया बिजेपिजों गोहोम खोख्लैजानायमोन आरो बुंदों दि बिजेपिआ माब्लाबाबो बैफोर हारिफोरनि थाखाय एसटि थामानखौ मदद खालामाखै आरो बेफोरबायदि बिबुंथिफोरा बिजेपि आरो आरएसएसनि मुलाम्फाजों गोरोबलायो। 10 सेप्तेम्बरखालि गौरव गगैनि अजद होजानाय पाकिस्ताननि सोमोन्दोखौ दिन्थिनो थाखाय गिबि मन्त्रि हिमन्तनि सिगांनि दाबिनि फिननायाव अखिल गगैआ बै समनिफ्रायनो सिरि थानायनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ जंखायदों। 7थि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिया चिरांनि मोन 7 बियाबाव सा 56 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेनायजों गोख्रोंसिन महर लागासिनो दं। चिरां जिल्लाया 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बिसायख'थियाव मोनसे गोनांथार बादायलायनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दं, जेराव मोन 7 बियाबफोराव सा 56 बिजाथिफोरा मासिफोरनि थाखाय बादायलायगोन। सनिबाराव सा 6 बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसनफिननायनि उनाव जोबथा बिजाथिनि फारिलाइखौ थि खालामनाय जादों।
सबायझार 12आव उदां रनजित बसुमतारी आरो गुनेश्वर गयारीजों लोगोसे नेशनेल रडमेप पार्टी अफ इन्डियानि डेभिड बसुमतारीया बादायलायनायनिफ्राय ओंखारदों। तुरिबारि 19आव एजिपिनि पार्थजित रय आरो उदां बिजाथि पवन तराफदार आरो शेखर कुमार भौमिकआबो गावसोरनि मुं थिसननायखौ बोखांना लाफिनदों। बियाबजों बिजाथि राननायफोरा जादों चिरां 13आव सा 7 बिजाथि दं। चिरां दुवार 14आव हाग्रामा महिलारी आरो काम्पा बरगयारी, काजलगाव 15नि सा 5, निथिमायाव सा 6, सबायझार 17आव सा 6, मानास सेरफां 18आव सा 6 आरो तुरिबारि 19आव सा 19 बिजाथि दं। जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो चिरां डिपुटि कमिशनार जतिन बराया गासै बिसायख'थिनि थासारिखौ लानानै खौरां बिजोङाव मोनसे फोरमायथि होयो। फारसेथिं बिजनि एसडिअ अरिजित महाजनआ गावनि महकुमानि सिङाव थानाय मोनब्रै बियाबखौ गुवारै फोरमायो। बिसायख'थि फोसावदिंनाया मख'जाथाव बांदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) आ खुंथायाव थानाय UPPLनि सायाव गावनि नाजानायखौ नोजोर होगासिनो दं। लाइमोन आफादगिरि रिनजय बर'आ गोख्रोङै बुङो दि सा-सानजा सावस्रि बिगियान फसंथान गायसननाय बायदि साख्रिनि खाबु आरो जौगालु हाबाफारिफोरनि खोथा होनाय जायाखै। आबादारिफोर आरो फरायसाफोरा जेबो हेफाजाब मोनाखै। रायजो-राजाफोरा दा फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारी आरो BPFनि सायाव गावसोरनि फोथायनायखौ दोननो सानगासिनो दं। काजलगावनि जानानै MCLAनि बिजाथि पानिराम ब्रह्मआ रोखा देरहानायनि सायाव फोथायनाय फोरमायदों। मावख'आरि अनजिमाफोरा दिन्थियो दि चिराङाव सा 3,98,647 भट होग्राफोर दं। मख'जाथाव दैदेनगिरिफोरा सोलायबाय थानायजों जिल्लाया मोनसे गोख्रों बादायलायनाय बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।